बेनियावरा गिदिंना थांफिनगोन इयो बै गिदिं थाङो माबानि आरोफोरनि आर्मि नङा रा इयो गिदिंनानै डाइरेक्ट थांफिनगोन बैयाव थांगोन इयो खाथियावबो थांदों आं नै डाइरेक्ट थांसिगोन बिर गैया बिथिं बिरबोजोब्रा थांफिनोब्रा इयो नै बिरबाय नै जा स्पिड खारखायोना नै होबायलै आबैया जों गामियाव बिदि बिरबा मोजां जासिगोनलै होलांबाय खाथियाव जाबायलै एबारसो बोरो नै बिनियालाय नै एयारपर्टनिया बेयावनो हागारदों आरो दा जोङो बेबो हाया जों गारजोबनाय बेफोरो नैबे बेफोरो थांसैसो द' लामायाव फ्लाइटखौ खेबनो नागिरदोंमोन आङो तुफान फैदों ओरैबायदि फाग्ला जाबायलै बाब गारिखौ नुलायला नै